सिगाङावहाय जे आं बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ लानानै जे सगेन ब्रह्म बिथाङा आंनि सायाव जि बाथ्राफोरखौ बुंबाय बे बाथ्राफोरखौ लानानै आं दिनै मिडियानि गेजेराव आं फिन बुंफिननो थाखाय आङो फैनो गोनां जाबाय। अकल बेल' नङा, हस्त्रपारावबो आंनि सायाव गोबां बेबायदि सोंखारिनायखौ आं नुनो मोनदों आरो बेखौ लानानै आं दिनै फिन बे मिडियानि गेजेराव बेखौ क्लियार काट होनो थाखाय आं गसंनाय जाबाय। दा जिहेतु आङो सिगाङावनो बुंखादों आं एबसुनिबो बिबानगिरि नङा, इउपिपिएलनिबो आं बिबानगिरि नङा। बर्तमान आङो सासे हरिसिंगा समस्तिनि भुटार हिसाबै आङो सन्जय स्वर्गियारिनि मुंखौ आं लाबोनायमोन। जिहेतु बे बिथाङा बर्तमानहालागै सन्जय स्वर्गियारिया हरिसिंगा समस्तिनि MCLA जानानै दङ। बिथांनि अनसायनाय मोनैनि थाखाय बे बाथ्राखौ आं बुंनाय जानायमोन। दिनै बे बाथ्राखौ बुंनायाव जोंहा बिथां सगेन ब्रह्मआ जे एबसुनि बाथ्रा लानानै बिथाङा खोथा बुंदों, इउपिपिएलनि बाथ्रा लानानै खोथा बुंदों। बे बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों आंखौ बुंनाय जादों। बेनिखायनो आं दिनै बिथांखौ बुंगोन, जिहेतु आङो एबसुनि बा इउपिपिएलनि बेनार लानानै आं खुनु बेलायाव खोथा बुङाखै। बिथाङा नायनो हागोन आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ, निउसाव दङ, ससियेल मिडियायाव बिथांमोना नुगोन आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना नायदो। नायनानै बिथाङा गावनो क्लियारिफिकेसनखौ लागोन, आं बेखौ खावलायदों। जिहेतु आं जिखुनु संगठन आं बिथांमोननि संगठननि जि बेनारफोर बेखौ लानानै आं खोथा बुङाखै। जिहेतु आं गासै संगठनखौनो आं मोजां मोनो। जिहेतु NDP वेलफेयार ससाइटि बेखौबो मोजां मोनो, NDPफोरखौ मोजां मोनो, बर'नि जेसेबां जातीय संगठन दङ आं गासैखौबो मोजां मोनो। आं मोजां मोना होननानै आं बुङाखै, आं मोजां मोनो आरो मोजां मोननायनि थाखायनो दिनै आं बेखिनि खोथाखौ आं बुंनाय जादों। खिन्थु आङो बेनार लानानै खिन्थु आं बुंनाय जायाखै दै, बेखौ आं क्लियार बिथांनो होनाय जाबाय। मा हास्थायदों नोंथाङा हरिसिंगा समस्तियाव? दिनै हरिसिंगा समस्तियाव जिहेतु हास्थायनाय बेलायावथ' आङो नैबेखौ बुंगोन, जेनेबा गोबां आं गावनि जेबो जिहेतु हरिसिंगा समस्तिनि सासे भुटार्स हिसाबै जेनेबा आं होननानै बुंदों, आंनि न'खर, जोंनि परियाल आरो नैबे हरिसिंगा समस्तिनि जायफोर मानसिफोर भुटार्सफोर बिथांमोना दिनैनि तारिखाव अनसायनायखौ मोनैनि थाखाय बिथांमोना सोलायनायखौ इस्सा खालामदों। नोंथांमोना गामि सिं सिं हाबबोला गम मोनगोन आरो बेखौ आं बेसेयावनो बुंनानै दोनथ'बाय। आरो हस्त्रपारावहाय जे आंनि सायाव बिथांमोना आंखौ सोंखारिबाय थादों, दा बेवहाय आंहा बुंनो गोनां दं जे बिथां जुनास दैमारि भुरासुरबुरिनि बिथाङा TLCCनिबो चेयारमेन। बिथाङा बे TLCCनि चेयारमेन बिथाङा आंखौ दिनै थ्रेटेनिं होनाय जादों, लाइभ थ्रेटेनिं। दा बेखौ लानानै आं बिथांखौ बुंगोन जे बबे बाथ्राखौ लानानै, बबे खोथाखौ लानानै आंखौ लाइभ थ्रेटेनिं होखो बेखौ आं बिथांनियाव सोंगोन दिनैनि तारिखाव। जिहेतु आङो दिनै एबसुनि बेनार बा इउपिपिएलनि बेनारखौ लानानै आं खोथा बुङाखै। आं सासे हरिसिंगा समस्तिनि सासे भुटार हिसाबै आं बे खोथाखौ बुंदों। जिहेतु आंहा बुंनो हानायनि अधिकार दङ। भारत संबिजितआ जोंखौ बयनोबो बुंनो हानाय अधिकारखौ होदों। दिनै बिथांमोना बुंदों बे अधिकारखौ बहा मोनखो होननानै बिथांमोना बुंनो हास्थायदों। खिन्थु
भारत संबिजिदा जोंनो अधिकारखौ होदों जिहेतु जोंनि हरिसिङा समस्तियाव जिहेतु जिखिनि अनसायनायखौ मोनाखै बे बाथ्राखौ लानानैसो आं बुंदोंथ' बिथांमोना बेयाव खर' साजानाय नाङा थारमाने बिथांमोना सानना नायनांगौ दिनै मा जादों बिथांमोनाबो रेसपन्सिबिलिटि दङ बिथांमोना बे रायजोखौ अनसायनाय बेलावहाय बिथांमोनहाबो दायित्व दङ जिहेतु बिथांमोना माबानि TLCC नि सासे चेयारमेन हिसाबै बिथांमोना दायित्व दङ दिनै बिथाङा आंखौ थ्रेटेनिं होदों लाइफ थ्रेटेनिं बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थाखाय आं बिथांखौ खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे बे बाथ्रानि सायाव गोजानाव थानांगौ बे बाथ्रा बुंनायनि जितु आंखौ थ्रेटेनिं होदों बे थ्रेटेनिं होनायनि बेलावहाय आं बेखौ बुंगोन बिथांमोना आंखौ थ्रेटेनिं होनायनिफ्राय आरोबाव जाहाथे थ्रेटेनिं होबावा बेखौ आं खावलायदों आरो सासे जाहैबाय बिमल दैमारि हाग्रामारिनि बिथाङाबो आंखौ लाइफ थ्रेटेनिं होदों आरो बिथांखौबो आं खावलायगोन बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थायो बिदि मानेबा नोंथाङा मा बेबस्था लागोन आं बेखौनो बुंगोन बिथांमोना जिहेतु आंखौ लाइफ थ्रेटेनिं होदों बिथांमोना जिहेतु आंहा न'खरनि खोथा दङ आंनि लाइफनि खोथा दङ जिहेतु आङो सेफटि जानांगोन नङा होमबा जुदि बिथांमोना आंखौ दिनै लाइफ थ्रेटेनिं होदों बिथांमोना जुदि आंखौ माबा मोनसे खालामो आं माबा मोनसे जुदि जानानै थाङोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांमोना जागोन जायफोरा मिडियायाव बुंबाय जायफोरा मिडियायाव थानानै खोथा बुंदों बिथांमोना बिनि रेसपन्सिबिलिटि जागोन आरो बिथांमोना दायनिगिरि जागोन आरो जुदि प्रयोजन जायोब्ला आङो आयेननि हहायबो लानो गोनां जानो हानाय बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायबाय आरो मा जाहोननि थाखाय बिथांमोना बिमल दैमारि हाग्रामारिनि बिथाङा मा जाहोननि थाखाय दिनै बे मिडियानि गेजेरजों बुंनो हाखो जे बेखौ बुनो नागिरदों जोंसो होबथानानै दोनदों बिथांमोननियाव बेबायदि पस्ट दङ नामा आं हन्देर दङ आरो मानसि बुग्रा पस्ट दङ नामा बेखौ हन्देर दङ आरो दङब्ला सोरबा जुदि बुनो नागिरदोंब्ला बिथांमोना दिन्थिना होथों आं मा दाय मावखो नङा होमबा दिन्थिना होथों आं बिथांमोनजों हानायसिम सावरायनायनि मोनसे बेबस्थाखौ आं लागोन नङा होमबा मोजांनि थाखाय बेबायदि गोदान बिजाथि माने जोंनि हरिसिङा समस्तियाव गोदान बिजाथिखौहाय नागिरगासिनो दङ रायजो राजाफ्रा आरो लोगोसे आं दाखालि बुंदों आंबो नागिरदों गोदान बिजाथि हिसाबै दा बेयावहाय गोजौनिफ्राय हाइकमान्डआ माबायदि हरो बेखौ जों मिथिया खिन्थु जों सासे नागरिक हिसाबै बे हरिसिंगानि सासे भटार हिसाबै आं सासे असुक हिसाबै आङो गोदान मोनजानायखौ आं इच्छा खालामदों आरो गटे रायजोआनो बेखौ लुबैगोन आं बेखौ सानदों आरो दिनैनि तारिखाव